हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय गोमो गाबनि एम्बुनि फालो बेखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो नागिरदों। दा बाहाय गासैबो बिथङै बियो बबेनिमोन, माब्रै जादों आरो बियो माबे माबेयाव मोनो, थारै मा मा जामारदों बेनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिनो लागोन। दा बे भाइरेल जानाय भिडिअखौ लानानै गोबाङानो समखिखांदों, गोबाङानो गिदों, गोबाङानो बायदिसिना बिबुंथि लाखिदों। दा बेफोरबायदि बिबुंथि लाखिनायनि सिगां सिगां नैबे भिडिअखौ नायोबा नोंथांमोना गासैबो क्लियार जागोन होननानै मिजिंथिदों। दा बाहाय फैदो, गिबियाव नोंथांमोनहा गावबागाव नायनानै लाग्रोदिनि भिडिअखौ। कगर में याद है, वही है कगर में याद है अभी। नोंथांमोना थारैनो नुबाय जानो हागौ जे भिडिअआव एम्बुनि फालोआ माबादि गोमो गाबनि आरो सोमोनांथाव नुफेरैबो जानो हागौ। दा भिडिअनि बिथङा जादों मध्य प्रदेशनि नरसिंहपुर जिल्लानि सदर थावनिनि 20 किल'मिटार जानथायाव थानाय आमगाव गामिनि मोनसे फोथारनि। फोथाराव गोबां अखा हानानै दै जमा जानायलाय बे एम्बुनि फालोआ ज' जादों आरो रंजादोंमोन। गिबियाव आमगावनि थागिरिफोराबो गिनो लादोंमोन आरो माखासे बिजिरसं बिफाननि सुबुंफोरनो बेखौ खौरां होदोंमोन। नाथाय जेब्ला जिब बिजिरसं बिफाना नायफैनानै बे एम्बुआ सरासनस्रा एम्बु बादिसो, खालि बेखौ बेनि गाबाल' आलादा खालामदों आरो बेखौ जेरावबो मोनो होनना फोरमायनायनि उनावसो सुबुंफ्रा गिनायनिफ्राय जानगाराव थादों। नंगौ, थारैनो बियो सरासनस्रा एम्बुआनो, खालि बिसोरो गावसोरनि लोगोफोरखौ नुब्लाल' ज' जायो आरो रंजायो। ओरैनोब्ला बिसोरो हारसिं हारसिं थायो। बिनि बिगियानारि मुङा जादों हप्लाबाट्रकास टाइग्रेनास। नोंथांमोना नुगोन, सार्च खालामनानै नायब्ला नुनो मोनगोन गोबां बिनि माखासे फेमिलिफोर दङ। ओरैनो बेखौ बाल फ्रक होननानै मिथियो। बियो गोबां गाबनि थायो, जेरै गोमो, गोसोम, गोथांब्रोम आरो फाख्रा सिख्रा गोबां खालारनि थायो होनदों। बेनिनो बे फालोआ गोमो गाबनिमोन। बेखौ भारत, पाकिस्तान, म्यानमार, नेपाल, आफगानिस्तान आरो बांलादेशावबो मोनो होनदों। भारतआव बेसिकेलि नेपाल हादोरसानि सिमा ओनसोलनि हाग्राबारि ओनसोलफोराव बेखौ मोननाय जायो होनदों। दा बेनिनो बे भिडिअआव नुनाय गोमो गाबनि एम्बुखौ इन्डियान बाल फ्रक होननानै बुंनाय जादों। दा बेबायदि गोबां समावहाय गोबां माखासे जिब जुनारफोरनि भिडिअ भाइरेल जायो। भिडिअ भाइरेल जानायनि उनावहाय जों गोबाङानो नायबिजिरसंना लाबा गोबां बिबुंथि लाखियो। दा बेखिनि नैबे भिडिअआवबो बेबायदि गोबां नुनानै बेबायदि गोबां कमेन्ट्सआव बाथ्रा बिबुंथि लाखिनाय नुनो मोननाय जादोंमोन। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोना क्लियार जाबाय जानो हागौ। आरो जुदि नोंथांमोनहा बेखौ गुबुननो फोरमायनो लुबैदोंबा शेयार खालामना होब्लानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।